खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 22 पुस 1436 मायथाइ एबा 7 जानुवारि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे सान जागोन। नोंथाङा गोबां हाबाफोराव गोसो गुदुङै बाहागो लागोन आरो जाफुंसार जानो हागोन, जाय नोंथांनि फोथायथिखौ गोख्रों लाखिगोन। गोब्राब नाजानायनिफ्राय मुलाम्फा जागोन आरो फालांगियाव थार लामाजों मावनाय खामानिया बांगोन आरो आयआ बांगोन, नाथाय खरसाया रेजें जागोन। जुलि जानाय जिउआव मोजां मोननाया बांगोन आरो नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिखौ सोमोनांहोनो थाखाय माबा मोनसे गोदान बायनो हागोन। मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा गावसोरनि गोसोखौ गावनि जिउ लोगोरिजों रायज्लायनो खाबु मोनगोन, जाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन आरो खाथिखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोजा गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि सुबुंफोरनि साना मोजां जागोन। नोंथाङा गावारि आरो जिउ राहायारि जिउखौ समानथि खालामनांगोन। बेयो नोंथांनो सुखुबो होगोन। नखराव नोंथांनि थाथाया गोख्रों जागोन आरो नोंथाङा माखासे साननि थाखाय नोगोर एबा हादोरनि बायजोआव थांनो सानथांखि लागोन। दिनैनि साना मोजां मोनलायनाय जिउआव मोनसे मोजां सान जागोन। बाहागोआरिफोराबो नोंथांनो आय बांहोनायनि मोनसे राहा खोन्थानो हागौ। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि साना दिनै गोरोबनाय लाबोगोन। नोंथाङा माबा मोनसे बाथ्रानि सायाव गोबां सानगोन आरो अब्ला नोंथाङा मोन्थिगोन दि नोंथाङा दासिम मा खोमादों आरो मा मोननो हादों। माबा मोनसे जाहोननि थाखाय फालांगियाव खहा जानो हागौ, बेयाव गोसो हो। साना मावफारियाफोरनि थाखाय मोजां जागोन आरो बिसोरो गावसोरनि खामानिजों आबुङै गोजोननाय मोनगोन। आयआ बांगोन आरो थाबथानाय रांबो मोनगोन। जुलि जानाय जिउआव साना मोजां जागोन आरो मोजां मोनलायनाय जिउ गोनां सुबुंफोरा गावनि लोगोरिखौ मोजां मोननायजों आखु दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों बायगन गाब। कर्क राशि। दिनैनि साना कर्क राशिनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे गेजेरारि फिथाइ गोनां सान जागोन। नोंथाङा जिंगासिनाय जेंनाफोरा सुस्रांजागोन। फालांगिया गोख्रों जागोन आरो जायखिजाया गोदान सानस्रिफोरखौ मावफुंगोन। आयआ मोजां जागोन आरो नोंथाङा सुबिदाफोराव खर्सा खालामगोन। सोरबा मोजां मोनजाग्राजों रंजानायाव सम बारहोनाय जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव समा मोजां जागोन आरो नोंथाङा नोंथांनि पार्टनारखौबो नखरनि सोद्रोमाफोरखौ लोगो हमनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों मोनसे मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो जिउ लोगोरिनि सोमोन्दै माबा मोनसे बाथ्राखौ लानानैबो दुखु मोननो हागौ। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै खालामनाय नाजानाया फिथाइ होगोन आरो नोंथांनि गोहोमा बांगोन। खामानि मावग्रा फालांगियारिफोरा दिनै खामानिनि मोजां फिथाइ मोनगोन आरो मावख'गिरिफोरनिफ्राय माबा मोनसे गोदान सोलोंनो खाबुबो मोनगोन। नखराव खुसि आरो गोजोन बांगोन आरो नोंनि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कन्या राशि। दिनैनि साना कन्या राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे सरासनस्रा सान जागोन। नोंथाङा नोंथांनि सावस्रिनि थाखाय जिंगा सिगोन, नाथाय बेलासिसिम नोंथाङा जिंगानिफ्राय उदां जागोन। नखरारि खरसाया गोबां जागोन आरो नोंथाङा गथ'फोरजों सोमोन्दो थानाय माखासे जेंनाफोरबो मोनदांगोन।
हाबा जानाय जिउआ मोजां जागोन, नाथाय जिउ लोगोरिनि आखुआ एसे रागा जोंथाव जानो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआव गोजोन लाखिनो नाजा। नोंथाङा खामानिजों सोमोन्दो लाखिनानै गोब्राब खामानि मावगोन आरो बेनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि। दिनैनि साना तुला राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गेजेरारि फिथाइ गोनां सान जागोन। दिनै नोंथांनि गोसोखौ खोनासं आरो जायखिजाया लुबैनायखौ दबथायनो दा नाजा। खामानि मावथायाव नोंथांनि गोब्राब नाजानायखौ बाख्नायनाय जागोन आरो गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन। खरसाखौ बाङाइ खालामनाय जागोन आरो आयाबो मोजां जागोन। नोंथाङा न'खौ फाहामनायनि मोनसे सानस्रि बानायनो हायो। खामानिजों सोमोन्दो लाखिनायाव साना लोरबां जागोन। जुलि जानाय जिउआव जेंना जागोन आरो बिसि-फिसायजों नांज्लाय-खमज्लाय जानो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा दिनै गोजोननाय बुब्लिफोर मोनगोन आरो गावनि जिउ लोगोरिनि आखुजोंबो खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना वृश्चिक राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन आरो इयुनखौ नोजोर होनानै माबा मोनसे गोदान खालामनोबो नाजागोन। फुंनिफ्रायनो नोंथाङा गोहो गोनां मोनगोन आरो खेबसेयैनो गोबां खामानि मावनो लुगैगोन। नोंथाङा नखरनि हाबाफारिफोराव गोसो होगोन आरो नोंथांनि बिबानखौ बुजिगोन। जुलि जानाय जिउआ मोजां मोननाय आरो रमान्सजों बुंफबनाय जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा गावनि जिउ लोगोरिनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै नोंथांनि साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि। धनु राशिनि सुबुंफोरनि साना मोजां जागोन। नोंथाङा माबा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय बायजोआव थांनांनो हागौ। नोंथाङा साख्रियाव गोब्राब खामानि मावगोन, जाहाथे नोंथाङा नोंथांनि खामानिखौ सुबुंफोरनि सिगाङाव लाबोनो हायो। फालांगियारिफोरा स्किमफोरनि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। जुलि जानाय जिउआव नारसिनथायनिफ्राय रैखा मोननायनि सम फैगोन। मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा पार्टनारनि रागाजों मोगा-मोगि जानांनो हागौ आरो बिसोरखौ बुजिहोनो नाजानांगौ। सावस्रिया गोख्रों थागोन, नाथाय बोथोरनि सोलायनायनिफ्राय सांग्रां था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों ब्राउन गाब। मकर राशि। मकर राशिनि साना जौगानाय गाहायजों बुंफबनाय जागोन। खामानि मावथायाव खामानि गैयै मुवाफोराव समखौ ओरैनो गारनो नाङा आरो जिउनि गोनांथिफोराव गोसो हो, जाय मोजां फिथाइ होगोन। नोंथाङा फालांगियाव जाफुंसार जागोन आरो नोंनि आयाबो मोजां जागोन। लोगोसे नोंथाङा बेरेखाफोरनि सायाव गिलिर जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय बांद्राय खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा गोसोआरि महरै मेंनाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दननि गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि सुबुंफोरनि साना खुसिजों बुंफबनाय जागोन। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांखौ बाख्नायगोन, जाय गोसोखौ खुसि खालामगोन आरो नखरनिसिम साबायखर बावगोन। खरसा बांनायनि थाखाय गोसोआबो गिखांनो हागौ। सरासनस्रा आयनि थाखाय नोंथाङा बजा मोननो हागौ। नोंथाङा खामानिनि जायगायाव माबा मोनसे गोदान खालामनो नाजागोन, जाहाथे नोंथाङा नोंथांनि आयखौ बांहोनो हायो। जुलि जानाय जिउआ मोजां जागोन, नाथाय मोजां मोनलायनाय जिउआव थाग्राफोरा माखासे जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गोबां हाबाफोरखौ बिमा-बिफानि बोरजोंबो फोजोबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मीन राशि। मीन राशिनि मानसिफोरनि साना दिनै मोजां जागोन। आयआ सरासनस्रा जागोन, नाथाय नखरनि खरसाया बांनो हागौ। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय फुंआव ध्यान खालाम। नोंथांनि गोब्राब नाजानाया खामानि मावथायाव फिथाइ होगोन आरो नोंथाङा मोजां फिथाइबो मोनगोन। बसजों माबा मोनसे बाथ्राखौ लानानै नांज्लायनाय जानो हागौ।
बेनिखायनो रायज्लायनाय समाव सांग्रां जा। नखरारि जिउआ गोजोनथाव थागोन। बेजों लोगोसे मोजां मोनलायनाय जिउ गोनां सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिजों मोजां बुब्लिफोर बारहोनो खाबु मोनगोन, जाय नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।